हालामनि रादाबाव बरायबाय। BTRनि हाग्रा बिफाना कुम्भकर्ण बादि उन्दुनानै दं नामा? BTRआव आयेन बेरेखायै सानफ्रामबो हा, बाला, अन्थाइखौ बोखांनानै लांगासिनो। नाथाय दिनै BTRनि हाग्रा बिफाना कुम्भकर्ण बादि उन्दुना दं। नुनानैबो नुयै बादि खालामदों नामा? मानास टाइगार प्रजेक्टनि बानसबारि रेन्जनि सिङाव थानाय बिसपानि केम्पआव बेखि दैमा सेराव हा माफियाफोरनि सान-हर हा जाखांनाय खामानि। BTRनि EM रन्जित बसुमतारी फेरेंगानि हाग्रा बिफाना मा खालामना दं बेसो गिदिर सोंथि। दानि प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा सिखाव दाखायत आरो जाखांनाय गैला बुंनानै दाबि खालामबोबाय थानाय समावनो दिनै बे जाथाया सोराङाव फैदों। मानास हाग्रा बिफाननि आशीर्बाद नङाब्ला बोरै बिब्दि आयेन बेरेखा सानफ्रामबो सान-हर हा, बाला, अन्थाइखौ बोखांनानै लांगासिनो? ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरनि गोख्रों दाबि बे आयेन बेरेखा हा जावनायखौ होबथानांगौ आरो थाबैनो बिनि दायनिगिरिफोरखौ हमनांगौ। आरो आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था। नोंथांमोना मोनसे आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोनदांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आरामगोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आरामगोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आरामगोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों।
शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।